Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना बयबो रिजाल्ट्स नेगासिनो दङ मानोना गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे आदा मानो आपडेट लाबोआखै BTC साख्रिनि सायाव दा नायदो आं एसे इनजुर जाना दंमोन बेनि थाखायनो आं एसे रेस्ट लादोंमोन दा जों सावरायगोन बेनो जाबाय Gr-4 फाइनाल रिजाल्ट आरो लोगोसे BTC Gr-3 रिजाल्ट एन्ड फरेस्टनि एडमिट एबा भाइभा टेस्टनि सायाव सावरायगोन प्लास BTC सेक्रेटारि गासैबो जों बेयाव एनालाइज खालामनानै कभार खालामगोन बेखायनो भिडिअ एसे गोलावबो जागोन नायजोब नोंथांमोना गोबांथार माने पॉइंट्स बेयाव मोननो हागोन आरो गिबियावनो मोनसे रिक्वेस्ट जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे अपकामिं लेटेस्ट आपडेट्स एबा भिडिअ नोंथांमोना मोननो हायो आरो बेखिनियाव मोनसे फोसावनाय जायनोखि आसाम स्टेटआव साख्रि मोनहां जागासिनो दं एबा इन्टारभिउ होना दोनदों नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ 10 अक्ट'बराव मोननो हागोन बेनो जाबाय गासै 50,000 नि भेकेन्सि खाथियाव आसाम स्टेटआव नाथाय BTC होनोबा जोङो 15 आगस्ट एबा 15 आगस्टनि सिगां 100% नोंथांमोना साख्रि मोननाय चान्सआ दङ दिनै जाबाय 15 जुलाइ बेनि सायाव जोङो सावरायगोन So दायो जों फैबाय CSP पर्टेलाव आरो फैनाय लोगो जोंनि फार्स्ट रिजाल्ट फैनो गोनां जाबाय 193 बेनो जाबाय Gr-4 आव प्लस 275 दङ टोटल जों नायोबा पोस्टआ बेखिनि जाना दङ हमना ला 460 पोस्टनि रिजाल्टआ कमिं सुन एबा थाबैनो फैसिगोन बेनो जाबाय Gr-4 हिसाबै थ' बिनि सिलेक्शन प्रसेसआ जोबोर इजिमोन अनलि अरेल टेस्ट जादोंमोन ना बेखायनो रिजाल्टआ थाबैनो हरखाब पर्टेलाव फैनाय चान्सआ दङ नाथाय डेट फिक्स होनो हाया बाट हरखाब नैबे CSP आव फैनाय चान्सआ दंसै जानो हागौ दिनैबो फैनो हागौ गाबोनबो फैनो हागौ एबा नेक्स्ट डेआवबो फैनो हागौ नाथाय थाबैनो रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंसै बबे टाइम बबे डेटआव फैगोन हमनो हाया नाथाय फैनाय चान्सआ दंसै मानोना बिनि इन्टारभिउ जानाया गोबां टाइम जाबाय हमना ला जोंहा नभेम्बरावनो जादोंमोन नालाय बेखायनो बे रिजाल्टआ फार्स्टआव फैनाय चान्सआ दङ Gr-4 हिसाबै देन सेकेन्ड आपडेट स' सेकेन्ड आपडेट जोंहा फरेस्टनि सावरायबा फिजिकेल टेस्टआ बियो जोब्बाय अके फिजिकेल टेस्ट जोब्बाय आरो बे फिजिकेल टेस्टआव जास्ट क्वालिफाइं नेचारमोन बेयाव कुनु एक्सेलेन्ट एबा लास्ट हामनायजों खोथा गैया जायखिजाया 4 आवार्सआवहाय कमप्लिट खालामनांगौमोन आरो जेनोखि आंबो फिजिकेलि नायदोंमोन जेराव 95%आ बेयाव क्वालिफाइड जादों अके क्वालिफाइड जादों फिजिकेल टेस्टआव अके अब्ला जोंहा टोटेल जोङो बुङोबा हमना ला 3500 नि खाथियाव टोटेल केन्डिडेट्स दङमोन बेनो जाबाय गार्डखौ लानानै आरो लोगोसे Gr-1 लानानै दा जोङो गाइडलाइन्सखौ नायोबा जोंहा स्टेज 1 जोंहा एग्जाम थांबाय स्टेज 2 जोंहा थांबाय फिजिकेल टेस्ट एन्ड स्टेज 3 होनोबा जोंहा अरेल टेस्टआ दङ अके स' अरेल टेस्टआ दङ आरो बे अरेल टेस्टआव खुनु नाम्बार होनाय गैया अके जास्ट नाम्बार गैया एटेन्ड जानांगौ जागोन बाट दा मोनसे बाथ्रा जाबाय जोंनि आखायाव बारा टाइम गैला मानोना जोंहा 15 आगस्टनि सिगांल'सो टाइमसै आरो बिनि उनाव MCC नांसिगोन एबा इलेक्सना सेप्तेम्बराव जागोनथ' अब्ला गभर्नमेन्टनि आखायाव गासै 30 डेजहालागै टाइमा दङगोन बेखौ जोङो सर्सआव मोननाय बादिबा बाट बिनि सिगांनो बुंदों जे मोनसे बाथ्रा होनदों CMआ जे जुलाइ मान्थआव अलमस्ट 4000 नि भेकेन्सि साख्रि रिजाल्ट होगोन होनना बुंदों माने जुलाइ मान्थआव आरो अके टेटखौ लाफानानै दा अब्ला जों बेखौ नायोबा दिनैहाय 15 जुलाइ जाबाय आरो 15 डेजल'सै आखायाव अके अब्ला बे 15 दिननि गेजेराव माब्ला इन्टारभिउ लागोन आरो माब्ला भाइभा लागोन थ' बेखौ नायोबा खायसेयावहाय आंनि मथेब्ला स' खायसेयाव भाइभा टेस्टबो गैयाबो जानो हागौ डाइरेक्ट एग्जामखौ लानानै रिजाल्टबो होनो हागौ आरो अके आरो भाइभा टेस्ट लाबाथ' जोबोर मोजां आरो लोगोसे चान्सआबो मोजां जायो दा जियानो जा मोनसे खोथा सावरायबा जोंहा अरेल टेस्ट दङमोन ना बेनो जाबाय BTC फरेस्टआव नाथाय अरेल टेस्टआव नाम्बार होनाय गैया थ' बेखायनो आं सानदों एग्जामनि सायाव सोनारगोन जुदि एग्जामाव नोंथाङा मोजां नाम्बार मोनदोंबा हमना ला जुदि नोङो 90 एबा 85 गाहाम मोननाय दङबा आं सानो फरेस्ट गार्ड एबा नोंथाङा माने फरेस्टाराव फैनाय चान्सआ दङ मानोना अरेल टेस्टआव नाम्बारखौ जों गाइडलाइन्सआव नुवाखै नालाय बेखायनो एग्जामा मेन जानो हागौ आरो अके आरो रिजाल्टआ माब्ला मोनगोन थ' रिजाल्टनि खुनु डेट गैया दासिम जेबो डेट गैया अफिसियेलि डेट गैया बाट रिजाल्टनि खुनु दायो आपडेट गैया नाथाय बे सप्तायाव रिजाल्टआ मोननाय चान्सआ दङ बेनो जाबाय फरेस्टार हिसाबै एबा फरेस्ट गार्ड हिसाबै आरो भाइभा टेस्ट लागोन ना लाया बेनि सायाव आपडेट गैथ'वा जेब्लानो माबा मोनसे अफिसियेल आपडेट फैयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा बेखायनो बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय जाहाथे फिजिकेल टेस्ट पास जानायफोरा साख्रि मोननो हायो गासै 414 BTC आव लांदां जाना दङ बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव अके बे जाबाय डिफेन्स लेभेलाव आरो मोजां बाथ्राबाव डिफेन्सआवल' नङा फरेस्ट लेभेलाव आरोबाव LDA पस्ट दङ ना Gr-3 लेभेलाव अफिसार रेंकआव दङ गोबां नोंथांमोनाबो Gr-3 लेभेलाव साख्रि मोननो थांगासिनो जायफ्रा डिफेन्सआव मोननाय नङा
स' दायो जों रिजाल्टखौ माब्ला मोनगोन बेखौ जों जास्ट एनालाइज खालामबा हमना ला 17 एबा 18 एबा 19 बे जुलाइनि गेजेराव BTC फरेस्ट रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ जास्ट मोनसे टेन्टेटिभ एनालाइज खालामदों आं जे बे टाइमावहाय फैनानै हमना ला बाइबा टेस्ट एबा माखासे भेरिफिकेसननि खामानि जानो हागौ आरो 30 जुलाइनि सिगां फाइनाल लिस्टआ फैनो हागौ फरेस्टआव अके दा बे थांबाय स' दायो जों सावरायसै बेनो जाबाय BTC सेक्रेटारि पस्टनि एग्जामा जोंहा जुन मान्थनि बबे डेटआव जादोंमोन आं गोसोआव गैला 8आव जादोंमोन ना 1आव जादोंमोन आं गोसोआव गैला नाथाय बिनि रिजाल्टआ नोंथांमोना थाबैनो मोननो हागौ मानोना एग्जामा जोंहा फरेस्टआ जादोंमोन फरेस्टनिया फार्स्टखाय होग्रोबाय आरो दा सेकेन्डआ जाबाय BTC अब्ला स' BTCआ फैनाय चान्सआ दङ बेनिफ्राय अरेल टेस्टआ जागोन 15 मार्क्सनि अके 15 नाम्बारनि अरेल टेस्टआ दङ बे मस्ट इम्पर्टेन्ट अरेल टेस्ट जाथारखागोन बेनो जाबाय PNRD नि रिलेटेड नोंथांमोना मोजां नायना लाखा जे ब्लक लेभेलाव BTC लेभेलाव मा खामानि स्किमफोर जायो बेखौबो 100% सोंनाय चान्सआ दङ खारन बे पोस्टआ जोबोर मोजां पोस्ट आरो लोगोसे PNRD Gr-3 लेभेलाव खामानि मावनांगोन जुदि नोंथाङा साख्रि मोनोबा लाइफ टाइम BTC अफिसाव गामि ओनसोलाव थानानै डेभेलपमेन्टनि खामानि नोंथांमोना मावनांगोन अके बेखायनो बिनि रिजाल्टआबो थाबैनो फैनाय चान्सआ दंसै एन्ड फैबाय दायो थार्ड ग्रेड अके थार्ड ग्रेडआव जोंहा नन टेक्निकेल दङमोन ना नन टेक्निकेल बेनिफ्राय टेक्निकेल आरो बे नोंथांमोननि थार्ड ग्रेडआव गोबांथार मोजां पस्टआ दङमोन नाथाय बेयाव सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआवनो एग्जाम दङ अके एग्जाम दङ देन बेनिफ्राय अरेल टेस्ट दङ स' बेखौ नायोबा प्रसेसआ एसे गोलाव नालाय बेखायनो बिनि रिजाल्टआबो दा बावैनो फैनाय चान्सआ दङ दा बावैनो फैनाय चान्सआ दङ साडेनलि हरखाब पर्टेलाव फैगोन आरो लोगोसे बिथांमोना मा अरेल टेस्ट लानानै साख्रिखौ होगोन आरो अके जायखिजाया 30 जुलाइनि सिगां जोङो माने साख्रि मोननाय चान्सआ दङ दा बेखायनो मोनसेल' बाथ्रा जे Gr-4 आ रिजाल्टआ फैग्रोनाय चान्सआ दङ बेनिफ्राय जि फैनो गोनां दङ लारि फैनाय चान्सआ दंसै दा बेनो नोंथांमोना मोनबाय माखासे आपडेटखौ आरो नेक्स्टआव गोदान लेटेस्ट भिडिअ फैगोन जुदि साडेनलि दाहायनि जुदि रिजाल्ट फैयोबा जुदि हमना ला फैयोब्ला नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ मोनफिनगोन जे माबादि सिलेक्शन खालामदों एबा खालामगोन जुदि दिनै फैयोब्ला बाट फैगोन फैया बुंनो हाया नाथाय फैयोब्ला नोंथांमोना नेक्स्टआव लोगो मोनगोन स' बेखायनो बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय जाहाथे नोंथांमोना मेरिट लिस्टआव गाखोयो आरो नोंथांमोना नैबे BTC आव साख्रि मोननो हायो आरो जुदि BTC आव साख्रि मोनोबा नोंथांमोननि पस्टिंआ जायखि जाया डिस्ट्रिक्टआव जागोन नाथाय BTC नि आन्दाराव जागोन गुबुनाव आसाम स्टेटआव थांनाय नङा अके दा बेनो दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना बर' रावजोंनो मोननो हायो बेनो जाबाय अनलि अन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव